नोंनोलाय मा नांगौ ओरैनो फैयो खोनाबाय ओरै खर' फैबाय ओरै सोरमांगा फैबाय मुसारि माने बेयाव थाम्फै अरसिगारोनो आरोना बिनि थाखायनो मुसारि बिदों ओमफ्राय आरो मा नांबावगौ मा नांबावगौ रायजो राजानिफ्राय मा लुबैयो अनसुंथाइ मा लुबैयो गाननाय जोमनाय ओमफ्राय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय ओमफ्राय मुसारि बिराद थाम्फै अरो जाहैदों बेवहाय आरो बिनि थाखाय गथ'फ्रा बेखौ बिदों आरोना स' सोरबाफोर मदद खालामनो गोसो जादोंब्ला प्लिज काइन्डलि मदद खालामनो हागोन ओइनै आबैयाबो नायदो एकदमबारे आबैखौ नायलाय एकदमबारे आबै मा लुबैयो नोङो मा लुबैयो रायजो राजानिफ्राय मा अनसुंथाइ लुबैयो मा होयो बिसोर मा होयो अननानै अके ओमफ्राय न'आ सोब लोमजोब्बाय नोंसिना लोमबाय हा जाबाय एकदमबारे गोजांगोना गोजाङाखै गोजाङो गोजाङोना बिसोर अनना मा होफैयो आबौ अके नै बिसोर आबैमोना बुरैब्रा एकदमबारे आबैमोनहा गाननाय जोमनाय बिराद गोजांनानै दं नैलाय बेहाथ' नै आबौ सासेया नायदो नै बेवहाय माबायदि आइथुगाव दै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आइथुगाव आंबो बेखौ मोनो आबौ मेगन नुगोना नुवा नोंनालाय मेगन नुलाय बावा आरो गोजांदोंना बेखौथ' गोजांदों स' बेबायदि आरोना बिराद गाज्रि हालोदाव दं बेवहाय मिथिबायना हा खोमाबो खोनालाना ओरैबायदि जायगा नायदो नाय एकदम ओरैबायदि गाज्रि हालोद जाना दङ नोंथांमोना मदद खालामनो गोसो जादोंब्ला आं स्क्रिनावहाय नाम्बार होगोन एकाउन्ट नाम्बार लोगोसे बे जाबाय जोंनि एनजिअनि नाम्बार जागोन जों जेसे हायो मदद खालामनो नाजागोन दायो अखा दैबानाजों लोमसावनानै माने सुबुंनि सम्पति खहा जानाया स्टार्ट जालायबाय आं आसा खालामो बेबायदि जानाया बन्द जानांगौ स्टप जाथों इसोरनि अननायावहाय इसोरनि अननायखौ मोन्थों इसोरा अनोब्ला बे अखायाथ' मा नेचारेल नालाय इसोरा गोसो जायोब्ला बेखौ बन्द खालामनो हायो नङा होमबा स' नै बिसोरो माने गथ'फ्रा नायदो बेवहाय फरायनाय मानाय सुबिदा गैया जे गैया गाननाय जोमनाय नांगौ जाहैदों मुस्रिफोर थाम्फै अरो जाहैदों बायदिसिना स' दायो बिथांमोना एलपि स्कुल आइथुगाव आरोना आइथुगाव एलपि स्कुल बिसिडिसिया गोग्लैयो कालुगाव मा होनदों कालुगाव सुबाइजार बिसिडिसियाव गोग्लैयो आरोना स' जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि स' बाय बाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ